नायाव एसे आन्दायदोंमोन कनफिउस जादोंमोन बे गैला गतिके बिराद मोजाङाव बहाय माने बर्डआ UPPLआ भटा मोनगोन खेला फैफिनदों दा माथो हाबायानो जाबावखै बासालबारिनि रायजोफ्रा ओमफ्राय लिभिं टुगेदार थाबावो नोंसाला नों बादि फाल्तु मानसिया UPPL थानो समायो खैमा साला हेल' रायजोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिगांग्रो आं जासिग्रोनाय थाबाय जे भिडिअआ ओरैबादि इम्पर्टेन्ट जोंना नै दा बाय इलेक्शन जोंना 31 सिडली लाख समस्तियाव बाय इलेक्शन जे जानो थांगासिनो दं बाव UPPLनि नेता कर्मीफोरा गोबां पार्टीनि थाखाय खस्थ' नङाजासे लानानै खामानि मावगासिनो दं जेन BPFखौ दे बाय इलेक्शनाव फेजेननो थाखाय UPPLनि लिडारफोरा जोंना फेरेंगा सार आरो आवगोलनि मोन्ट्री जोंना सन्दन ब्रह्म सारमोना खस्थ' लानानै गोबां गामि बिथोर सिं हाबनानै मावगासिनो दं दा मेन बाथ्राया बे BPFआ फैगोन 2025आव जिर' जागोन नामा बे मोनसे कुइसन आरो नै दा ट्रायाव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामग्रोनो सानदों जोंना नै दा बिपुल मुसाहारि कालचार लाइननि बियो UPPLनिनो चेयारमेन आरो प्रकाश नार्जारी इउटुबारा जेनेबा बिपुल मुसाहारिखौ मा बुंदोंमोन दा बिसोर सानैनि गेजेराव बहुत कन्ट्रभार्सि जालायगासिनो दङ अब्ला जों बेखौ दसे उनाव खोनासंगोन अब्लानो sondन ब्रह्मआ दा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै लादो आन्दायदोंमोन कनफिउस जादोंमोन बे गैला गतिके बिराद मोजाङाव बहाय माने बर्डआ UPPLआ भटा मोनगोन बेखौ एकदम क्लियार जाबाय आरो बांद्राय रायजो राजाफ्रा दिनैहाय सोंनो नागिराखै जि नुदों बुजिखाजोबनाय मानो UPPLआव दिनैनि बाय इलेक्शनाव भट होनांगौ आंनि बुजिनायाव आंनिख्रुइ साबसिन आइ आफा रायजो राजाया बुजिनानै दं गतिके जों बांद्राय बोफ्लेनानै एबा बुजायलायनो गोनां जायाखै प्रयजन जायाखै बे मोजां मोनसे साइन दा गतिके एकदम रेडि आरो बे बर' रायजो राजाल' नङा बहाय थानाय जेसेबां ओनसोलनि जाथि जनगोष्ठी बयबो एकदमबारे मोजाङै भटखौ होगोन UPPLनो 4 बोसोराव UPPL सरकारा रायजो राजानि थाखाय मा मावना होदों माबे सेक्टर बहाय सेक्टर थायो मा गाज्रि मावदों बिदिबो सोंफिननाय थायो खोथाया जाहैबाय परिबेस परिस्थिति बे मोनसे सेक्टर एबा बाहागो हायाव माखासे उन्नयननि खामानि बे मोनसे बाहागो ओमफ्राय माखासे जोंनि सोलोंथाइ बिथिं बेबो मोनसे सेक्टर हारिमुवारि बिथिं बेबो मोनसे सेक्टर गेलेनाय बिथिं बेबो मोनसे सेक्टर गुबुन गुबुन जाथि हारि माहारिनि गेजेराव मोजां सुसम्पर्क खालामनाय बेबो मोनसे बाहागो बेबो मोनसे सेक्टर दा फंसे मा गाज्रि मा मोजां होनोब्ला फंसे बिनि सोंनायनि फिननायाव हयथ' मोनसे जवाबजों बियो क्लियार जानाय नङा मोनसे फिननायजों जानाय नङा आङो फंसे रावै बेखौल' बुंगोन जथेस्थ' मोजां खामानि मावदों आरो सेस्थायाव दङ मोननै खोथा मावनो इच्छा गैखाया बे खोथाया मोजां नङा इच्छा दं माखासे सम परिबेसनि थाखाय हयथ' माखासे खामानिया स्ल' जादों बहाय हयथ' रायजो राजाफ्रा बयबो बुजियो खिन्थु इच्छायानो गैया नायसनथारा बेथ' खोथाया गाज्रि दा गतिके इन्टेनसन उद्देश्य सिंनि जे इनसाइट मावनायनि सेस्थाया बयहाबो दिनै जे दैदेनगिरिफोर दङ मानाव गेदेर चिफनिफ्राय आरम्भ खालामनानै EM बिथांमोना जथेस्थ' सेस्थायाव दङ आरो गोबां खामानिखौ दिनै मावगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन रेजाल्टखौ जों मोनबाय थागोन हा पाट्टा राननायखौ बिटिआर सरकारनि हा पाट्टा राननायखौ बुवा बा 3 बोसोरनि भेलिडिटि दं होननानै बुंदों BPFनि दैदेनगिरि बिदि बुंलानाया थिग नङा मोनसे प्रेक्टिकेल एबा बास्तबता जानांगौ खोथाया एसे
आवगैथिं थांनांगोन जेला मोनसे समावहाय हाग्रानि हाखौ होनाय जादोंमोन बे समावहाय बे हानि पाट्टा राननाया भुवा होननानै बुंदोंमोन दा बेफोरजों कयेकटा रेफारेन्सआव कयेकटा फुराना खोथाखौ लानानै बुंनाय रावफोर बायदि आङो सम सम मोनो खारन आवगायाव आं जि दंमोन दा ओरै दङ गेजेराव आं जिखिनि बुजिनो हायो बुंनायनि इन्टेनसनफोरखौ मतलबखौ दा गतिके बहाय बिदि बुंलायबाय थानानै जोंनि रायजो राजानि समस्या समाधान जाया जोंनि नोजोर आरो थांखिया जोंनि रायजो राजानि गोरिब दुखिया बोरै जों समस्याखौ समाधान खालामनो बिथिं थांनांगौ पाट्टा राननायाबो नंगौ मोनबावनांगौ दंनायाबो नंगौ बे मोनबाय थागोन फरेस्टनि पाट्टा जे हा राननाय सिगांनियाबो नंगौ दानियाबो नंगौ आरो दिनैहाय बे फरेस्टनि पाट्टा मोनखांनाय गामिफोरखौ रिभिनिउ खालामनायनि जि सिन्था बेबो नंगौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा जयनिं जाफैबावगोन होनना बुंदों माब्ला समाव जयनिं जाफैगोन बे दिन थारिखनि खोथा नङा बे मोनसे धारना एबा एपिल आंनि गोसो सिंनिफ्राय खावलायनाय खोथाया जाहैबाय दाख्लैफोर एसे ओंखारदों नालाय जे चन्दन ब्रह्मआ MLA मोनैनि खुद्रिनानै दङ गतिके बेबो बिपिएफआव फैफिनसिगोन बे खोथाखौनो आं बारे बारे बुंदों MLA नांगौ होननानै आं माला दरखास्त होआ MLA MP जानो थाखाय आं माला UPPLआव जइन जाया आं जुदि UPPLआव बे खारनाव जइन जादोंमोनब्ला फैदोंमोनब्ला आं दुखु मोननाया स्वाभाबिकमोन खारन बे उद्देश्यआव आं फैयाखै खौसेथि थालायनानै गसङाब्ला जों गोग्लैगोन खौसेथि थायोब्ला जोङो गसंथानानै थानो हागोन बड'फानि जि बोसोन बे खारनावसो आंजों लोगोसे हाजार हाजार जोङो दिनैहाय जगदान होनानै थांनाय MP इलेक्सनाव ज' जाजाय जोङो देरहानाय आरो अदूर भबिष्यतआव जोंनि जाथिनि खौसेथिखौ मिजिं थिनानैसो जों दिनैहाय ज' खामानि मावदों आरो दिनैहाय थांफिननायनि खोथा गैया बेक्तिगत स्वार्थनि थाखाय सानोब्ला गोसोआव दुरबल जायो आरो आघात मोनो बेक्तिगत पावार पलिटिक्सनि थाखाय आं जितु UPPLआव फैयाखै गतिके आंनाव आघातबो गैया दुखु मोननायबो गैया आङो एकदम हासि खुसि फुर्ति मोजाङै दिनै UPPLआव केम्पेइन खालामबाय थादों सार रिजनेल सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों UPPL दोलोखौ गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि बिथांमोन सोर मा बुंदों आं बेखौ मिथिया मा नोजोरजों बुंदों माखौ नायनानै बुंदों आरो बुंग्राफ्रा रिजनेल फिलिं रिजनेल सेन्टिमेन्टआ माखौ होनो जाय बुंदों बिथाङा बिनि एक्सप्लेनेसन इनसाइड इन डेप्थ गोथौथिखौ मा बुजियो बेनाव सोंग्रोनांगोन इमिडियेट काट खिन्थु आं जोंबाय नोंखौ फंबाय हिसाबै नोंखौ आं दहाय जेबो माबायाखिसै प्रकाश नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय बबे जायगायाव केस होयो कर्टआव होयोना SP DCPनो होयोना सोरनो मिनिस्टार सोरबा EMGMनो होयो हो नोंसाला गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय खिन्थु नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा खुख्रियासो बिसार खालामगोन मिथिखा आं हले बुंखाबाय बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि जों कालचारनि मानसिलै जों बिराद सादा सिदा मोजांखौ मोजां मोनो गाज्रिखौ गाज्रि मोनो नों बादि फां फुं 7था मुलुगनि दै लोंनानै फैनानै बाहाय थगाय थसि फैनानै नोङो BTRखौ नोङो गुबुंले खालामफैदोंना सोरबा EMGMखौ बदनाम होयै नों फैसा खांदोंना सालाबाय था हा जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो जिजोबगोन नोङो प्रकाश मिथिखाबाय नोंखौ बुथारनो आंनो 5 फैसाबो टाइम नाङा 5 मिनिटबो टाइम नाङा मिथिबाय आं गोसो जायोबा जों बिराद जेनुइन मानसि गान लिरग्रा मेथाइ खनग्रा एक्टिं खालामग्रा मानसि जोङो बुरबक जों जानला माला मानसि नङा खिन्थु नों आंनिफ्राय थाखा आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय आंखौ सोर होनबावबाय नोङो बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय नों खिन्थु बिनि फिननायखौ बावला नोङो नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा मिथिखा बुजिबाय दा नों बहा खारो खार क'क्राझाराव गारनां खिन्थु आं बुंबाय क'क्राझारखौ गारनां खार नोङो बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार जोंनि मैगं खाग्रा फोथार जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों हा आं बुंबाय सिदाय बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ शेयार खालामना होजोब गासिबो फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय
फैसाया खिन्थु 6% सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै मिथिबाय सान्थि जादोंनो जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों येस खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं मोजांबासो मोजां मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय नोङो मोजाङै था प्रकाश आंनो गाबोन 8टायाव आं गिथाखौ बुंहरबाय 8टायाव जुदि आंनि फैसा सुदै आसले फैयाबा नों जिजोबगोन बेटा मिथिगा जेसे हागौ एसे शेयार खालामना होबाय प्रकाश इउटुबाव फाल्थुखौ साला हिन्जाव गुन्दा बे साला हाराम हिन्जाव गारनानै फैनानै बाव हिन्जाव गोदान लाफैफिनदों दा माथो हाबायानो जाबावखै बातालबारिनि रायजोफ्रा होनबाय लिभिं टुगेदार थाबावो नों साला नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो सैमा साला बातालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय आं जुदि फेंफा सुनांगौबा बातालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो मिथिबाय नों बादि मानसिखौ मिथिनो हिन्जावानो हाबा जाबावखैसो खोनाबावदां आं बेबादिखौ बुंनो थाङाखै खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय बहा हाबा जायाब्ला हाबायानो जायाखैसो मावदों जाबायबो जानो हागौ खोमा आं बेखौ मिथिला खिन्थु नोङो 7था गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावाखैथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय नोङो बुंदो ना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दालि ओंख्रि जानो दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय आङो प्रकाश गोजो गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर बबेनि मिनिस्टार जादों नोङो जेबो बखिनांगौ गैया बुंनांगौ गैया आङो पलिटिकेला पारमानेन्ट बुस्थु नङा बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा आं चेयारमेन इउपिपिनि नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि उमुकनि मानसि घन्टा हा प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानला बायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा खालेक्सन दाखालाम नों बेटा नों जिगोन बेटा मिथिबाय नों जिगोन 1 मिनिट 1 सेकेन्डबो नोङो थानो हानाय नङा क'क्राझाराव आरो नोङो 1 किल'मिटार बायहेरायाव दा ओंखार बेबायदि एखलबा सोरनो केस होनोलाय बिगुर सोरनो केस होनो नोङो बहाय केस होगोन नोङो होलाय नोङो दे आंखौ एडभान्स केस होनानै जेलाव दोनखा नङाबा नों बिपद दंसै आं हले बुंखाबाय नै आं माने फिल्म जा माबा कम्पिटिसन दङ 25 तारिखसिमखौल' आंखौ हगार माने जोंहा नभेम्बरनि 25 तारिखआव फिल्म कम्पिटिसन जागोन बिसिमखौल' आंखौ हरगोन बेनि उनावनो आंखौ जेलाव सोनानै दोनखा नङाबा नों बिपद जागोन खिन्थु बुंखाबाय आं बयबो जेसे हागौ एसे शेयार खालामना होलाय बे प्रकाश गुन्दाखौ बाथ्राया ओरैबायदिसो रायजोफोर देन UPPLआबो ओरैबायदि बुंदों दा सिगां BPFनि जेन हानि फाट्टा राननाय लेखाया गासिबो नंखायजोब बियो ओरैनो लेखाया दैयाव गारजानाय बायदि दा बियो मोनसे पलिटिकेल एन्ट्र आरोखि दा जोंना मानाव गेदेर एक्स मन्थ्रिया बुंलांबाय चन्दन ब्रह्मआ देन गासिबो मोननैया सैथोआनो अब्ला माखासे लिडार दैदेनगिरिफ्रा गावनि क्रेडिट लानाय आरो पार्टिखौ मारै स्ट्रं खालामगोन बेनि खोथा सायाव बुङो अब्ला रायजो नोंथांमोन रावबो बै हानि जेन माखासे खोथा बुंनायाव गोजावनांगौनि दरखार गैया बेनो आरोखि दा मेन बाथ्रायाव जों ओरैबायदि दा फैनोसैलाय बिपुल मुसाहारि आरो इउटुबार प्रकाश नार्जारी बिसोर सानैजों कम्पिटिसन जादों बायदिखौनो होननांगौ जाहैबाय दा ओरैबायदि जेने बिपुल मुसाहारि आदाया जेन बुंनाय बायदिब्ला प्रकाश नार्जारीआ बियो आदा बिपुलनाव फैसा लांदोंमोन बियो फैसाखौ बिनायाव हराखै दा बेखौ बिपुल मुसाहारि आदाखौ गोबां गाज्रि खोथायै बुंदों बायदि आरोखि अब्ला प्रकाशआ जेन गावनि जेन जायगाखौ गारनानै क'क्राझाराव थाफैदोंमोन दा क'क्राझाराव थानायाव मोनसे बियो बिपुल आदाखौ गाज्रि बिहेभ खालामदों आरो गाज्रि रावजों बुंदों आरोखि दा माखासे एन्थ्रआव ओरैबायदि प्रकाशआ
दा माखासे पलिटिकेल डार्टि बायदि आरोखि दा बियो माखासे मानसिखौ गोबां खोथाजों बुजिया सोमजिया खोथा जावो ना दा बियो ओरैबायदिबो दा बिपुल मोसाहारि आदाया जेन बुंनाय बायदिब्ला बिना हिन्जाव फुरानायाव हिन्जाव दंखायो दा क'क्राझाराव जेन लानानैसो हिन्जाव गोदान लाफैनानै बियो थाफैदों बेनि बुंनाय बायदिब्ला बियो आरोखि जेन माखासे मानसिखौ गोजान हाजोखौ समायना नुहुरो आरोखि दा खाथियाव फैबाय थाफैनानै बिनि गासै एंगोल खोथा बाथ्रा बुंनाय बियो बाव थाफैनानै मोजां खोथा बुंदों मोजां रायलायफैदों बेबायदि मोनसे आरोखि जेन'बा सोरबाफोरनि दा बेखौ मोजाङै थाबाय थानाय जेनेबा स्टेन्डार्ड गामै जोमै थाबाय थानाय बेबायदि थाबाय थानायनि थाखाय बेखौ हिन्जाव गैया बायदि नुदों आरोखि दा बेयाव लाफैबाय लानानै थाफैबाय बा सोरखौबा मोजां मोनबाय बियो मोनसे बेनि मा दिन्थिनाय आरोखि दा बिसोरनि सायाव मोनथिलायसिगौ बे सिंनि खोथाया मा गावसिनि मोनसे फिल्म इन्डास्ट्रिनि बादिलायनाय जागोन बे बादिलायनायनि जुदि सिगां गैयाबा बियो जार्लायाव दंसै बे होननानै बुंदों खिन्थु जानोबो हागौ खोमा अब्ला नोंथांमोनहा मा सानदों नोंसिनि गोसोआव मा जेने मानाव गेदेर चन्दन ब्रह्म बिनि खोथा बुंनायखौ मा सानदों आरो बिसोर बिपुल मोसाहारि आरो इउटुबार प्रकाश नार्जारी बिथांनि आखल आखुआ मा अब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।